तारिखआव बे बेलायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बोथोराव थानाय बा बिबानाव थानाय रुंसारि बड'ला दैमारि बिथाङा जोंनिफ्राय जायखारलांबाय रुंसारि जालांबाय हिसाबै बिथांनि मोनसे सारादु खुंनो थाखाय मोनसे जों आबुं बानजाय आफाद दानाय जाबाय। बेवहाय जों उदालगुरि जिल्लानि गोबां रायजो राजा सानसुमै गेदेमा बिथांमोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जों दिनै रुजु रुमु सावरायनायनि गेजेरजों दिनै आबुं मोनसे बानजाय आफाद दाना लानाय जाबाय। थिग खालामनाय जायाखैब्लाबो डिसेम्बरनि 15-16हालागै जाहैनायनि मोनसे सम्भाबना दं आरो जोङो बेखौ एसे दिम्बाव बा गोलाव खालामनायनि जाहोनानो जाहैबाय बिथाङा सासे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे उदालगुरि जिल्ला हरिसिङा आन्चलिक बायदि आफाद बर' फरायसा आफाद साहित्य सभा बा बायदि समाजजों बिथाङा बिराद मोनसे लोब्बा दङमोन, बिथांनि बिराद बिहोमा दङमोन। बेनिखायनो रायजो राजानि गेजेरजों साननायनि गेजेरजों बिथांनि मोनसे लाइफ स्केट्स बर'नो बिराद गोनांथिथार साननानै मोनसे जों एसे सम लानांबाय। बेनि थाखायनो जोङो एसे फोलावनानै फैगौ डिसेम्बर बे बोसोरनिनो डिसेम्बर दाननि 15-16 तारिखआव जों थि खालामनाय आरो बेयाव लोगोसे जोङो बिथांनि जाहाथे मोनसे गोसोखां माने मुसुखा जाहाथे जों बयबो नुबानो बिथाङा सासे गोख्रों मावथि बेखौ माने सानबाय थायो। बेनिखायनो जों मोनसे मुसुखा बानायनायनि थिरांथा